खुलुमबाय जोंनि बिटिआर हालामाव खना खनला थानाय आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै प्रेक्टिकेल ना मा होनो बेखौ प्रेक्टिकेल बिथाङा बुंबाय हादों। दिनै डिआर नाब्ला सारखौ दिहुननो हाया। बिथाङा बेबायदि बाथ्राखौ बुंदों। दिनै एनडिबिनिफ्राय गोबां माने एनडिबि केडार्सफोरा गबाय। दिनै आरो बखबावनांगौ। दिनै जोंना नांगौ बायदि लिडार्सफोर गैयामोन। दिनैनि दिनाव जोङो एमपि 3 मोनदों आरो जों नै फैगौ जानो गोनां एप्रिल मानि 9 तारिख खालि बे बिसायख'थि जानो गोनाङाव जुदि जोङो 15 जन एमएलए खौबो जोङो देरहासार खालामनो हायो, अब्ला जोङो गोबां मन्त्रि एमएलए आरो दिसपुराव सरकार दानायाव जोङो किं मेकार जानो हागोन। किं मेकार जुदि जायोब्ला जों गोख्रों रावजों जोङो आसाम गभर्नमेन्टखौ जोङो बुंनो हागोन जे जोंनो बेखौ बख'नांगौ होननानै। बिथाङा ओरैनो खुगायाव जि फैदों बेखौनो बुंबाय थादों। दिनै 5 बोसोर जालांबाय दिनै बिटिआर सुक्ति जानाया। दिनै 125 एमेन्डमेन्ट बिल जानो थांगासिनो। बिथांमोना बेखौबो जाया होननानै बुंदों। बिसोर मा मिथिगौ दिनैनि दिनाव एमपि 3 दिनै नखर मन्त्रि अमित शाह सार बिथाङा प्रमद बर' सारखौ दाखालि बावै दिल्लीयाव लेंहरनायखौ बयबो मिथिखादों। बिथांनो मन्त्रि बिबान होदोंमोन। बिथाङा मन्त्रि बिबानखौ नाजावासै। गासै रायजो राजानि थाखाय नांगासिनो दङ दिनैनि दिनाव। बेखायनो बयबो जोंनि बर' रायजो राजा आइ आफामोनखौ आं खावलायो, फैगौ 9 तारिखआव नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जाहाथे बै इभिएम मेसिनाव ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होनानै जोंनो 15 जन एमएलए खौबो देरहाहोनानै जोङो आसाम गभर्नमेन्टजों माने सावरायनो हायो। जोंनो जौगानाय लाबोनो हायो। जोंनो मोजां माने गोजोन सान्थिनि बिटिआर खुंफुंलांनायनि थाखाय मदद नांगौ। बयबो रायजो राजाखौ बेखिनिखौ बुंनानै आङो खुलुमनाय जासिहरबाय।